खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं जोबोद थाबैनो गासिबो टेट क्वालिफाइड बिजाथिफोरनो साख्रियाव थिसनथाइ होसिगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर'आ। बे बाथ्राखौ मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बिथाङा बुंदों दि आसाम सरकारनिफ्राय SIU एप्रुभ मोनब्लानो बिटिआरआव टेट पास जाना थानाय बिजाथिफोरनि थिसनथाइखौ थाबैनो होसिगोन। नैथि रादाबाव दं आसामनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो रंजाथाव बाथ्रा, मानोना आसामनि मुंदांखा बक्सिं गेलेगिरि मानगोनां अभिजित बर'आ वर्ल्ड प्रोफेशनेल बक्सिं चेम्पियनशिपआव देरहानो हानानै सनानि मेडेल मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा फाइनालाव बुहुमनि मुंदांखा प्रोफेशनेल बक्सिं चेम्पियनशिप आरो इन्टारनेशनेल बक्सिंआव 10 खेब देरहानो हानाय सालेहा माकेलवाखौ फेजेननो हानानै जोबोद गेदेर रेकर्ड खालामनो हादों। बे वर्ल्ड प्रोफेशनेल बक्सिंनि बादायलायनाया खोला आफ्रिकानि तान्जानिया नोगोराव जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथाव बाथ्रा दि बिथां अभिजित बर'आ फुल टाइम बक्सार जानो थाखाय आसाम पुलिसनि साख्रिखौ नागारदोंमोन। थामथि रादाबाव दं दासान्दि आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय BJP राजखान्थि हान्जानि बाख्नायथाव हाबाफोर मावनायखौ सानफ्रोमबो खौरां बिजों आरो समाजारि बिजोंफोराव नुनो मोनगासिनो दं। बिथां गिबि मन्थ्रिनि नाजानायावनो गोबां थगायसुला आरो रां जाख्ल'ग्रा सरखारि बिबानगिरिफोरखौ हमनाया गासै आसामनि खना खनला जायगाफोराव सोलिगासिनो दं। बिनिनो फिथाइ हिसाबै मैया लखिमपुर जिल्लायाव आरोबाव सासे लाल मन्दलखौ हमनो हादों। बिथांनि मुङा दुलाल चन्द्र बानिया। बिथाङा नरनारायण रेभिनिउ सार्कोलाव मावोमोन होनना खौरां मोन्दों। बिथांखौ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमआ सासे सुबुंनिफ्राय रां लाफुबाय थानाय समावनो हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं 2 अक्ट'बर एबा गाबोन समबाराव आसामनि सरखारि फरायसालिफोरा बन्द थानाय नङा। खौरां मोननाय बादिब्ला आसामाव 2 अक्ट'बर माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानावबो आसामनि सरखारि फरायसालिफोरा बन्द थानाय नङा। नाथाय माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ मान होनानै बे सानखालि फरायसालिफोराव गोबां रोखोमनि हाबाफारि खुंनो थाखाय आखायाव लादों होनना मिथिनो मोन्दों। बे 2 अक्ट'बर खालि इन्टारनेशनेल डे अफ नन भायलेन्स एबा मुलुगनां अहिंसा सानआबो गोग्लैफायो हिसाबै मुलुगाव गोजोन आरो खौसेथि लाबोनायनि सायाव गोबां हाबाफारि खुंनो थाखाय जोंनि आसाम सरकारा आखायाव लादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।